जोंखौ सोर सहाय खालामदों जोंखौ हसा हसिनो सोर जेलाव थानायफोरखौ उदां जाजानो लुबैदों बेफोरखौ दिनै हारिया सम जायोब्ला मान सन्माननि गेजेरजों मोनथिगोन बेयाव गावनिजोंनो थगायजादों गावनिजोंनो जोङो गाथेनानै दोनजादों जोंनि समायसाया गेलेजादोंल' दिनै जोब्बाय उमुकसां केस जोब्बाय सान्तिया फैबाय होननानै बुंनानै जोंखौ दुखुसो होसिनबाय थादों आरो बेयाव खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबग्रोनाय जाबाय गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदों दा बाथ्राया जाहैबाय दिनैनि भिडिअखौ नायनानै हयथ' सोरबा सोरबानि गन्थङाव दै हाबनो हागौ मानोना जोङो नुबोगासिनो दं बिटिआर एग्रिमेन्ट जाय एग्रिमेन्टखौ मेनलि एनडिएफबि बिथांमोनखौ लानानै खालामनाय जादोंमोन आरो बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिटिसिखौनो बिटिआर मुं होनानै दिनै गोदान सरखार लाबोनानै सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों नाथाय बाथ्राया बेसो जे दिनैनि भिडिअआव जाय एनडिएफबिफोरनि मुङै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन गोजोन गोरोबथा होननानै दा बे गोरोबथानि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन खौसेथि फैबाय बेफोरबायदि होननानै दानि गोदान सरखार बिथांमोना गोबां समनिफ्रायनो बुंबोगासिनो दं आरो बेजों लोगोसेयैनो बारग' एनडिएफबि बिथांमोन जाय बिथांमोनहानाखि दिनैहाय बायदिसिना केसजों माने खस्थ' मोनगासिनो दं आरो बै खस्थ'निफ्राय बिथांमोना दिनैसिमबो बारग'नो हायाखै आरो बिनि अनगायैबो दिनै माखासे बिर जोहोलाव एनडिएफबि बिथांमोना जोबथेसालियाव दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे दा बिथांमोनखौबो उदां खालामनो हानाय जायाखिसै नाथाय बे जोबथेसालियाव थानाय आरो बारग' एनडिएफबिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौखौ नागारनानै माने बे जेंनाखौ लानानैनो राजनितिक गेलेबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों जे आथिखालाव जाय बिथांमोना सरखार सालायबाय थादों दा बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लागासिनो दं दान्दिसे उनाव मानोना बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि दिबानस सारा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माने मुं लायाखैब्लाबो माने खेंसालि बुंदोंब्लाबो जों बयबो बुजिनो हानाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांबाय जेनाहक आंनि साननाया ओरैसोमोन गिबियावनो जाय बिथांमोनखौ लानानै बे गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन दा बिथांमोनखौसो माने जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बिथांमोननि माने जिहेतु दुखु खस्थ' सैबोनांनायनि जिहेतु मोजां फिथाइ बेखौसो बिथांमोननो होग्रोनांगौमोन नाथाय नैबे खुंथाय गोहोआव थानाय सरकारा जे बिथांमोनखौ ओरैबायदि थगायनानै दोनबाय थादों दा बे भिडिअनि गेजेरजों जों हमनो हादों जे बिथांमोनखौ लानानै माने माबा मोनसे फुटबल गेलेनाय बायदि ओरै जोलाय नोरै बुंलाय बेफोरबायदि खालामबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों दा आं गोबांथार बुंलिया गोबांथार बुंबाबो सोरनिबा गन्थङाव दै हाबो सोरबा माबा माबि सानो जाय हक बेनो जा मावो सरकारानो जा बा पलिटिकेल पार्टियानो जा बा नन पलिटिकेल पार्टियानो जा गिबियावनो जोङो हारिनि खोथाखौ सानग्रो बिनि उनाव जोङो गाव गावनि खोथाखौ साननो हागोन दा नायनि बिदिब्ला बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि दिबानस सारा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों आरो आं मोनसे रिकुवेस्ट भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखौ मोन्दांथि मोनखो मा हमनो हाखो एबा आथिखालनि थासारियाव माबायदि जानो हागौ बेखौ नोजोर होनानै कमेन्ट हरोब्ला जोबोद मोजां मोनगोन आं दिनै जोङो नंगौखौ जोङो बुंनांगोन सैथोआ हराय सैथो आरो सैथोआ मालाबाबो दोनखोमा जाया बे सानसेब्लाबो मोनथिजागोन बा बे सानसेब्लाबो ओंखारखागोन दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडीएफबिआ बोसोरब्रै जों नाजादों मोनसे एंगेलजों जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाथाय बै लामाजों जों जेब्ला हान्थिदों जों बेयाव गावनिजोंनो थगायजादों गावनिजोंनो जोङो गाथेनानै दोनजादों जोंनि समायसाया गेलेजादोंल' दिनै जोब्बाय उमुकसां केस जोब्बाय
सान्थिया फैबाय होननानै बुंनानै जोंखौ दुखुसो होसिनबाय थादों आरो बेवहाय उपाय गैया दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ बोसोरब्रै जुदि नोंसोर जोंखौ फात्ता खालामाखैबा जोंहाबो गुबुन लामा दङ जोंबो इन्डिपेन्डेन्ट जोङो जोंनि थांखि बायदि आवगायनो हायो बेबायदि जों गोदान लामा हमनानै दा बावैसो सिगां नोंथाङा जि बाथ्राखौ बुंबाय बिथांमोननि लामाखौ हमनायनि गेजेरजों दिनै जोंनि समस्याफोरा समाधान जानायनि लामायाव बेवहाय बिथांमोननि गोबांथार अबदान दङ आं दाखालिबो बुंदों आरो बुंगासिनो दङ समजों लोगोसे जोंखौ सोर सहाय खालामदों जोंखौ हसा हसिनो सोर जेलाव थानायफोरखौ उदां जाजानो लुबैदों बेफोरखौ दिनै हारिया सम जायोब्ला मान सन्माननि गेजेरजों मोनथिगोन अल आसामाव थानाय गासै Ex-NDFB मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै जों बेयाव सावरायदों दिनै जोंनि माखासे जेंनाफोरा एकर्डनि गेजेरजों एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै जोबनानै फैनांगौमोन नाथाय जोबनानै फैयाखै बेखौ दिनै बारग' NDFBआ एकर्डजों जोबबोयै माखासे जोंनि जेंनाफोरखौ बारग' NDFBआ अर्थात इउनाइटेड फराम अफ Ex-NDFBआ सान हर नाजानायनि गेजेरजों दिनै मोनसे फोजोबनो हानायनि लामायाव मोनसे समाधान खालामनो हानायनि लामायाव बेबायदि मोनसे मोजां जोंनि मा होनना बुंगोन पजिटिभ मोनसे डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो जोंनि सेंग्राफोरनो बा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोङो मोनथिहोनो होननानै दिनैनि बे सावरायमेलखौ लानाय जादों दिनै आङो राजखान्थिनि बेलायाव बिबुंथि होनो नागिराखै जोङो दिनै जेसेबांखिनि खामानि मावदों गासैबो जोंनि बे जेंनाफोरखौनो जोङो फोजोबग्रोनो नाजादों खार'ना जाहैबाय जोङो दिनै मोनसे जारिमिन सोरजिनाय NDFBआ जि जारिमिन सोरजिदों जोंनि हालामाव जोंनि हारिनि गेजेराव रावबो जोंजों समान जारिमिन सोरजियाखै थ' जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि सम दङ दिनै नायफाफिननो दिनै जों हायाखै जोंनि जारिमिनखौ खार'ना जाहैबाय जोंनि जेंनाफोरा दिनै जोबनानै फैयाखै जोंनि समस्याफोरा दिनै जोबनानै फैयाखै बेयावहाय दिनै जोङो जोंनि दुखु गोनां मोनसे जारिमिनखौ जों नायफाफिननो सम मोनाखै बेवहाय जों गिबियावनो गावनि जेंनाखौ जों फोजोबना लाग्रोनि बिनि उनाव जों हारि जौगानायनि जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जोंनि थांखिफोरखौ जोङो सिलायखौ नागारनानै गासैखौबो कन्टिनिउ खालामफिननांगौनि थाखाय जोङो नाजाबाय थादों बेवहाय जोंनि फार्स्ट प्रायरिटिया दिनै पलिटिक्स नंथ'आ दिनै जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो फोजोबनो नागिरदों जाय जेंनाफोरा दिनै दुखु गोनां जानानै दङ जाय जेंनाफोरजों दिनै जोंनि बोराय बुरै जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा थैनोसै समावबो दिनै गावनि फिसाखौ मोखां नायलांनो नेबाय थादों बै जोंनि दावहारु बिर जोहोलावफोरनि बिमा बिफानि गेदेर जेंनाखौ जों सुस्रांग्रोनो नागिरदों बेयाव दिनै जों राजखान्थिनि खोथाखौ जों बुंथ'नो हाया दिनै खोनादों गोबाङा जोंखौ रिकुवेस्टबो खालामदों नोंथांमोना ओंखारनांगौ फोथाराव राजनितिनि फोथाराव ओंखारनांगौ नङाबा जेबो जाहैनाय नङा गोबाङा जोंखौ बुंदों नाथाय दिनैसिम जों इउनाइटेड फराम अफ Ex-NDFBनिफ्राय मोनसे हिदान्त लानानै डिसिसन लानानै राजखान्थिनि बेलायाव जोङो बिबुंथि लाखिथ'वाखै आरो बेखौ समासो फोरमायगोन जोंहा 21 अक्ट'बरा इउनाइटेड फराम अफ Ex-NDFBनि जोनोम सान आरो फैबाय थानाय 21 अक्ट'बरा जोंनि नैथि जोनोम सान नैथि गायसन सान आरो बे गायसन सानखौ बारग' NDFBआ ओरैबायदि मोनसे गोरा गोख्रोङै खुंनो नागिरदों जोङो मोनफ्रोम जिल्लानिफ्रायबो जेसेबांखिनि जोंनि बारग' NDFBफोर दङ गोदो जायफोरा सारेन्डार जानानै फैदोंमोन सिगांग्रो आखाइ थिखांदोंमोन बिथांमोनखौबो लाफानानै आरो जायफ्रा एकर्डसिम एग्रिमेन्टसिम थाफादों बिथांमोनखौबो लाफानानै जोङो बे फाउन्डेसन डेखौ अर्थात गायसन सानखौ जों गाजा गोमजायै खुंनो हास्थायदों लोगोसेनो जोंनि प्रिजनार फेमिलिफोर जायफोरा जेलाव दङ बिसोरनि फेमिलिफोरखौ लानानै आरो जायफोरा गोदो जोंखौ सापर्ट होबोदों जेरै जयेन्ट एक्सन कमिटि जेरै BPCPI जेरै SIPR जेरै पिस फराम बेबायदि माने जोंखौ मोजां मोनग्रा जोंखौ मदद खालामग्रा सुबुंफोरखौ लानानै जोंनि बे गायसन सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो हास्थायदों बे गायसन सानखौ जोङो क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जोङो लाफुंनाय जागोन गोजोन्थों